Hello guys, welcome to my YouTube channel. Nोंथांमोननि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय थाम्बनेल बा टाइटेल नुनानै भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाबाय लोगोफोर मैयासो मोनसे कल रेकर्ड गोबांथार भाइरेल जादों नोंथांमोनाबो बांसिनानो खोनाखाबाय ओमफ्राय आंनि चेनेलावबो आं हगारदोंमोन ओमफ्राय आं बे भिडिअखौ डिलिट खालामफिनबाय मानो होनना बुङोब्ला बे भिडिअखौ बिथाङा डिलिट खालामनो थिनहरनायखाय आं बे भिडिअखौ डिलिट खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेनि गुबै खोथाया मा नोंथांमोना बेखौ मोनथियाखैब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों मोनथिमोनगोन आरोना बे कल रेकर्डआ नंमारगौ ना नंमारा नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुरा नायजोबब्ला नोंथांमोना बुजिनो मोनगोन ओमफ्राय आं दा एन्टारटेनमेन्टनि मोनसे भिडिअ होनो नागिरदों नोंथांमोना एन्टारटेनमेन्टनि भिडिअखौ नुवाखैब्ला आङो नैबे भिडिअनि गेजेरजों ससे होनो हागोन नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायब्लानो बुजिनो मोनगोन आरोना खोथाया नंमारगौ ना नंमारा जेनोखि एन्टारटेनमेन्टखौ सासे सिख्लाजों माबा जादों होननानै गोबांथार भाइरेल जादोंमोन ओमफ्राय कल रेकर्डनि थ्रुयै जों एन्टारटेनमेन्टखौबो मोनथिनो मोन्दोंमोन ओमफ्राय बे खोथाया बेसेबां सैथो नंमारगौ ना नंमारा नोंथांमोना नैबे एन्टारटेनमेन्टनि भिडिअखौ नायना लादो ओमफ्राय नायना लाखांनायनि उनाव नोंथांमोना मोनथिमोनगोन आरोना बे कल रेकर्डआ बेसेबां सैथो बे एन्टारटेनमेन्टनि भिडिअखौ आं ससे होनो हानो नोंथांमोना बिदिब्ला नायना लाबानो जाबाय आरो रंगिदा खोथायाथ' बिराद देरबायलै नोंथ' बिराद जारला खालामबाय आंखौ बिराद फेसबुकाव भाइरेल जागासिनो दङ नोंखौ जादों होननानै आरो आंहा हिनजावजोंबो रायजा हरगासिनो दङ आरो न'खरजोंबो रायजा हरगासिनो दङ आंहा नोंखौ जादों होननानै आच्छा मा हिसाबै जेन'बा नोंसोर आंखौ बेबायदि खालामबाय थाखो दे बुं आं नोंनि मा दाय मावदों आं नोंखौ मा खालामदों जेन'बा दे बुं माबा मैखौबो नोङो सिगाङाव भिडिअ माबा हगारदोंमोनलायनो बेखौनो बियो आंनो फैसा 3000 होनानै आंखौ बिदि कल रेकर्डिं खालामनो थिनदों मारै नोङो गोदो माबा मैखौबो सिगाङाव माबा गाज्रि माबा हगारदोंमोनलायनो बेखौनो आंखौहाय फैसा 3000 होनानै बेबायदि कल रेकर्डिं खालामनो थिनदों आच्छा दासो बुजिबाय आं खोथाखौ माने आं गोदो मैखोमखौ मोनसे टाइमाव इउटुबाव हगारदोंमोन नालाय बे मानसिफोरखौ भाइरेल खालामनायनि सायाव ओमफ्रायहाय नोंनो फैसा 3000 होनानै आंखौ बिदि बुंहोदों ना माबे माने आंखौ मा सिखाव मोनो बिदि बुंखो नोंबोथ' होननाङा ना आंखौ बिदि मिथिगौ बे बुंनो थिनबाय नालाय आं बुंबाय आं बिदि भिडिअ माबा भाइरेल ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ खोनाखाबाय खोनानानै मा सानो नंमारगौ नंमारा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरनो हागोन ओमफ्राय बिथांनि फुल भिडिअखौ नायनोब्ला बिथांनियाव मोनसे फेसबुक पेज दं बिथाङा बे फेसबुक पेजाव बे भिडिअखौ होदों आरोना बिथांनि फेसबुक पेजनि नामा जाहैबाय थारग'जब बेयाव थांनानै फुरा भिडिअखौ नायजोबनो हागोन आरोना आं दा नैबे जास्ट नैबे ससेखौल' होबाय जेखिनि इम्परटेन्ट खोथाखौल' होबाय आं ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय